लोगोफोर संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोबावबाय आङो अर जरायना लाग्रोबाय अदाबाव जि लेथ्रा जानानै दं आं बांसिन अदाबावनो सङो साराय जानना लाग्रोनोसै नै दा दिनै आङो माने अमा बेदरजों लाइ बिलाइजों संनो नागिरदों आरोना दाख्लिनिफ्रायनो साननानै दंखायोमोन आङो अमा बेदरजों लाइ बिलाइ गिदिर गिदिर जानानै दङ बेजों जानो होननानै ना दिनै बिबोनां आरो बिजावजालिया फुङावनो हाथायाव थांदों बिसोरनि अननायावनो आं दिनै लाइजों अमा बेदर मोनजामारसिगोन अमा बेदरखौ सुनानै लाबाय पियासबो हानानै लाग्रोबाय लाइखौबो मस्ला मस्लि बारा होआ आं ओरैनो एसे सिम्पोल लादों माने आं बारा लाइफोराव मस्ला मस्लि होबाथाय जानो बायो बेदरा मोनबानो जायो आंनि थाखाय होदोंबा लोगोफोर संबाय थानोसै साराय बोराय बेखौ थिखोनानै लाबाय अराबावलाय गोसोम जाखायो बोराय बुरि मा खोथा दं थावखौबो एखेबारे खम होदों आङो अमा बेदरावथ' मेजेम ओंखारखागोन आरो जोंहा थाव होबाथाय सासे मानसि दङ रागा जोंग्रा दाउफोर आं इथिं भिडिअ खेबबाय थादों ओरै दाउ फैबाय थादों होत्तेरिका थाब दुंदोलै इथिं फुलकबि आलु संनानै दोनखाबाय आरो सासे बेदर जाया नालाय बे ना सायनानै दोनदों खोमा अबेबा दा संगोन इयो बिजावजालिया आं अमा बेदरखौ गोथाव मोनखायो नालाय अमा बेदरखौ थाब संग्रोबाय आरो मोजां फ्राय खालामना लाग्रोबाय आङो लोगोफोर मोजाङै एवनानै लाग्रोबाय आङो हालदैया खम जाबाय थाथों खोबनानै दोनथ'बाय लोगोफोर बुंसोर आंहा माबायदि लेखाफोरखौ खालामनानै दोनदों नायनो र' बिसिनायाबो माबायदि जानानै आयु लेखा फरायनानै नै लेखाखौनो खोबथ'वाखै बियो नै आफोद बिसिनायावसो फरायखायो टेबोल थाबाबो मानसियानो आरो फुथुलाया नुवाखै लेखा फरायनायाव फुथुलाया सामफ्रामैनो थाबाय थानांगौ माने फुथुलाफ्राबो लांख्रां फांख्रां फुथुलायानो मोनबेसे दं इयावनो मोनब्रैसो दङ आरो दंबावोसो मानसिया माने उन्दुनायाव आरो लेखा फरायनायाव बिसोरखौ लाफाबाय थायो आरोना इसोरजोंनो रायलायबाय थायो ओमफ्राय मानसिया जिरायनो होगोन नैबे सासेखौ ओरै बे ओरै जिरायसिगोन आरो इखौबो ओरै जिरायनो होसिगोन गाव रायलाय फरायबाय थासिगोन आरो ओमफ्राय फुथ्ला नङाबानो लेखाबो फराया उन्दुआबो मानसियानो हिन्जाव रखम बियो जिबायदि माबायो बुस्थुफोरखौनो माने हिन्जावनिल' बांसिन फसायखायो बियो बिदिनो गेलेग्राफ्रानो हिन्जावनिसो बांसिनानो बेफोरबो नै बिसोर बे कप'फुलफोराबो इनो बायनाय गोजा बुंसोरांनि आरो उन्दैयाव दख'ना गाननानै मोसानाय बेफोर फट'फ्राबो दङ मालाबा देखायगोन आं लेथ्रा खालामजोबना दोनबाय बिसोरनो सोरखौबा सोर होनानै दोनदों दावरावनो बन्द' खालामसै आं होत्तेरिका दावराव दावसि फुङाव हाथारां खोनासंनो जानोसै लोगोफोर नै मोनखांजोब्बाय खुरनानै लाबोबाय टेबोलाव मा ओंख्रि खोन्थालाय ओजां Iya banda kopi. नङा Iya alu batal. Iya bola bedor, dia hangsur bedor. नै गावआ सब गोरोन्थि खोन्थादों आरोना ओरैनो बुङो होननानै बुंखायो बियो इयो फुलकबिजों आलु बिलाहि बाथोन ना फ्राय ओमफ्राय इयो अमा बेदरजों लाइ बिलाइ होनब्रा मा मैद्रु नुवाखै रां खोनाया जाखांलायबाय जानायनि लोंनायनि दावरावल' जालायलांबाय
Nơi nào ông khám cái thằng ngã mà là cái thằng này là bạn cũng ra hết 그러나 의뢰 자 해자 ông mà 안매 좀 본자 당 그타바네 아 그거 도다 가능 그날 왜 도다 나보라 nơi đi gia đình rồi 엄마매 좀 섭신 무자 문어나 자나 라이브 라이브 này cái 도다 nó bắt mê dùng giá này à hiểu ba không cả đúng không rồi đó ăn thằng thôi ăn cô là cái gắt thành nó thôi lại thành nó là không ra này nó cái lê cái linh của bạn này là khăn lắng này vậy thôi ra đi không ở dưới đây nữa thôi nàng thấy bên mưa răng rái cái sau lưng vào lưng mà cứ ra hình bây giờ nên hey không ra nữa à senang phải làm bạn thành đừng ăn con đi mà khám rồi hey mà cứ Hà Nội vậy thì má luôn nè anh ơi không cứ nắm một vấn đề bị lệ bạc nó nó là bị đụng vào găng nó thay khả năng bật hả nè đó nà cứ bara sana nà nang thada kia hey phung thay mộng không muốn vô mình sẽ hết serba kebar phung sát thay nữa ba thằng nữa serba phung mộng nữa đâu thằng này apa mau nampung Mbak Dadi nih dia warna lah, serang gang kemarin, so sawer. người